गाइस देखो, मम्मा ने मेरे ये पेन काट दिया। देखो इतना सारे पेन काट दिया इसने कैसे। तो इसका क्या करें हम? इसको लाएंगे कैसे? मेरे पास तो पैसा भी नहीं है। हाँ आ गया। शॉपिंग मॉल जाएंगे, शॉपिंग मॉल, और शॉपिंग नया वाला जींस पेन लेके आएंगे मॉल से। जाएंगे ना? अरे जाना है तो जाना पड़ेगा बाइक के साथ। तो हम ये देख, ये तो गिर गया है। ये तो जींस पेन बकवास है, बकवास। दिखाओ तो कितना सुंदर लग रहा है। देखो मैंने काट दिया, इतना सुंदर लग रहा है। देखो इसने सब कुछ काट दिया मम्मा। काटा लेकिन ये टाइट था ना। डन डन। I love you all. डन। ये मेरा हार्ट है, बोलो। ये मेरा हार्ट है। ये हार्ट नहीं, लव है, लव। लव है। हाँ। और ये लव है। अच्छा, so guys. खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय आरो आसा खालामो बयबो मोजाङै दङ। जों दिनै फुजा नायनो थांनो नागिरदों। फुजा माने नै जोंनियाव CIC फुनाव निजाके मन्दिर दङ आरो जों बेयावनो दुर्गा फुजा फालियो। थ' जों बेखौनो नायनो थांनो नागिरदों आरो दिनै ना मैयानिफ्राय फार्स्ट आरम्भ जादों आरो फुजाया। आरो मन्दिरखौबो आङो बिराद मोजां नायनो लुगैदों आरो नायनो मोनाखै मन्दिरखौ। मानो होनबा नै मन्दिरखौ ओरैनो सिगाङो मोनसे ओरैनो फिसाके मन्दिर दङमोन। थ' नै एबार नतुनके मन्दिर बानायदो। थ' आं ओंखायनो नायनो थांगिरदों आरो बिराद मोजां नायबालाय। अनलि जोंनि CIC आव हिन्जावफोरल' बा हौवाफोरल' नुगोन आरो इयाव बेलेग पाब्लिकखौ हाबनो होआ। स' ओंखायनोसो सेफटिबो आरो मोजांबो आरो। स' आं थांनोसै, आं रेडिबो जाखांबाय। तो जों नै मन्दिराव मोनफैबाय। एक्चुअली जों फैनाया लेट जाबाय। तो आरती सोलिगासिनो नैया। तो मन्दिर गोदाना नै बेनो। एक्चुअली बे मन्दिरखौ 2 माना 3 माना रेडि खालामदो फुजानि थाखाय। ओमफ्राय आरो बै सिगांथिं दा नुबाय थानाय बे मन्दिरा आरो सिगांनिनो पुराना मन्दिर। नै मोनसे मन्दिरखौ आरो फुजानि थाखायनो स्पेशल गोदानके बनायखादो आरो। थ' गथाय कमप्लिट जायाखै, सानैखिनियाबो बाखि दंबावो। तो नैखिनिखौनो 3 मायावनो रेडि खालामबाय आरो। जों उनथिं आरो एसे मोजांसिनमोन भिउआ। तो थांमोनैनिया हर जाबायना जोंना। आंबो आरो नै मानसिफोरा जागा गैयाखाय एसे उनथिंनो थानानै खुलुमबाय आरो। नै मानसिफोराबो गथाय तो नै जेसेबां गथ' हिन्जाव मानसि हौवा मानसि जेसेबां नुदो, आनखि पुजारियाबो CIC निनो आरो। नैखिना गथाय माने CIC फेमिलि गोजा, बाखि आरो बेलेग पाब्लिक गैया इयाव। मानो होनबा बिसोरथ' माने एसे मोजां जालायनो हाया आरो मानसिफोरा। तो नै जोंहा बेटाया बिराद गेलेगासिनो गथ'फोर मोननानै हमथाग'नो हाया आरो बिखौ। तो नै जोंहा बोरायानो माबा बायोनो दखानाव मोनफैलायबाय आरो। फुजानिफ्राय फैनानै दखानाव हाबोनो दा बोराया। नै बेटानो केमेरा नांगोनो। पापा कितना सुंदर, इतना सारा कैमरा है। पापा मुझे ये कैमरा चाहिए, कैमरा। ये निकालो इसको। नहीं मारे कैमरा का है। सॉरी पर नहीं आता ये कुछ का। कैसे? पापा क्या ले रहा है पूछो। कोई कंफ्यूजन हो क्या लिया पापा ने, दिखाओ बेटा। वाओ कैमरा। ये तो बर्थडे गिफ्ट है। बर्थडे गिफ्ट, हाँ बर्थडे गिफ्ट है। मामा हाँ ये तो
बर्थडे गिफ्ट है। हाँ बर्थडे गिफ्ट है, इसको रखते हैं। उनको बर्थडे में ये वाला गिफ्ट चाहिए? हाँ, इसको रखना है। नहीं, इसको लेके जाना है घर में, घर लेके जाना है इसको। तो पहले साफ कल ले लेंगे, चलो ऑलरेडी भेजे हैं, वे हमको भी दिखाएंगे, कल हम रिमाइंडर करेंगे। ये नायलायो आंनि लिपस्टिकखौ लानानै मा खालामफैदो? मा खालामदो? मा खालामदो? मैं तो कलर कर रहा हूँ। ये मानि मा खालामदो नायनि? माइक को कलर करना। बटलखौ दिखायलाय, बटलखौ दिखायलाय। देख, से सब कुछ वाइट हो गया और इसको मैं कलर कर रहा हूँ मैं। देख, ये मामा का लिपस्टिक है, लिपस्टिक तो यहाँ ये कलर कर रहा हूँ मैं। देख, बाइक। हेलो, जों ओंखाम जाखांबाय न'आव फैनानै, ओमफ्राय आरो आं ओंखाम जागौमानिनो जानानै सेलाया आंनि लिपस्टिकखौ लाबोनानै गावनि गारिखौनो कालार खालामजोबना दोनबाय। जि दुस्थु जाबाय इयो, हमथावनो हाला इखो। फुजायावबो बिराद खाग्लुंबाय, ओंखायनो लोगो मोनबाय, लोगोफोरखौ मोननानै फुजायाव एसे बिराद खाग्लुंबाय, गेलेबाय। ओंखायनो आरो दसे आरो गेलेनो मोननायाव आरो लामनो होननानै इखौनो दसे गेलेनो होबाय। आरो आं दिनै दख'ना गोदानखौ गानदोंमोन, एक्चुअलि गाननानै बिराद मोजाङानो नांदो, मानो होनबा एसे बाय स्लिम, बिराद माने स्लिम देखायदो आरो दख'नाया। मानो होनबा दख'नाया एसे हेभिबो नङा आरो राजाबो नङा। ओमफ्राय आरो आङो एसे बारा बांद्राय गोलावबो लाबाखै दख'नाखौ, आंनि साइजआव आंनो जेसेबां नांगौ आं बेसेनिसोल' लाना फैदो। आरो बयबो सोंगासिनोमोन आंखौ बेसे मिटार नांगौ बा बेसे सिलाइनो बेसे नांगौ। आं बेफोरखौ दा बुंबाय थाबा आंनो ब्लगआ बिराद गोलाव जागोन नै मोनसेया। थ' आं नेक्स्ट मोनसे ब्लगाव बुंसिगोन आरो बेसे मिटार लानाय बा बेसे मिटार नांगौ, बडिनि साइज मथे बेसे मिटार नांगौ। एक्चुअलि आं खायफानो आङो रिप्लाइ खालामदो, खिन्थु आङो बयनोबो खालामनो हायाखै आरो। मानो होनबा मोनसेल' कुइसन थाया आरो बेयाव, माने कुइसनसा मोनसेल'बाबो मोनसेल' खालामनो हायो। कुइसन माने दख'नानि बाथ्रा फैबा आरो प्राइस, ओमफ्राय आरो बेसे मिटार, बेसे गोलाव, बेफोरखौ सब डिटेल्सआव खोन्थानांगौथ' एसे कमेन्ट माने लिरनायाव एसे खस्थ' जायो। ओंखायनो आङो डिटेल्स बरियानो आङो फार्स्टनिफ्राय दख'ना बायनायनिफ्राय सिलायनायाव लासे माबोरै मा खालामनाय आं बेखौ नेक्स्ट मोनसे भिडिअ खोन्थासिगोन आरो। ओमफ्राय आरो नै जोंहा बेखौ बोराया लानानै फैदो गेम्बलखौ, बेखौबो भिडिअ खालामना, बेखौबो खुलियाखैनो दाबो जेरै ओरैनो दोंबाय थायो, दखाननिफ्राय जेरै लामनाय ओरैनो दोंबाय थायो। मानो होनबा जों बेखौ खेबसेबो इउज खालामफेराखैना, स' नुवाखैबो माबोरै मा खालामनांगौ, ओंखायनो मिथियाखै। आंनो बुंदो जों बेखौ इउज खालामफेरा, मिथियाबो, लानाङा दे। बे सिम्पोल ट्राइपड बेफोरखौनो लानानै माबा, ट्राइपड एक्चुअलि मोननै दंखायो, मोनसे फिसा दङ आरो मोनसे गिदिर दङ। बेखौनो लानानै खालामबाय। ओमफ्राय बाराया आरो बुङो कि एसे बाहेरफोराव थांनाय ब्लग खालामबाथाय सिम्पोल ट्राइपडा डिस्टार्ब जायो। मानो होनबा नैबे गेम्बलाबा नोङो मानसि गिदिंलायनाङा, नोङो मबाइल आन्थाल' गिदिंबाय थागोन। बे सिम्पोल बे ट्राइपडाबा नोङो मबाइलनि लोगोआवनो मानसियाबो गिदिंफाबाय था होननानै बुंबाय थाबाय आरो आंखौ। ओंखायनो आरो दे होमबालाय नों इउज खालामनो हायोबालाय नों ला, आं खिन्थु बेखौ लानो हाया दे होननानै। आरो ओलोरबो बुस्थुआ बिराद, खिन्थु आरो हमनायावबा एसे गिदिरसिनबो नुदो, ओंखायनो इउजखौनो खालामाखै। दा नायनांगोन, रिभिउ नायग्रोनांगोन आरो इनि माबोरै मा इउज खालामनांगौ बेखौ, होमबासो। दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो फोजोबनोसै। आसा खालामो नोंथांमोन नायनानै मोजां मोनबाय। स' थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय, आंखौ एसेबां अननाय होनायनि थाखाय, आंनि चेनेलखौ एसेबां पसन्द खालामनायनि थाखाय नोंथांमोना। स' बयखौबो गोसोनिफ्राय साबायखर, खुलुमबाय।